दिनैहाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बोसोरसेला जि जुथुम्मा बावहाय फैनानै आंथ' गोजोननाय मोनफैदों। दा बावहाय गुबैयैहाय बर' हारिनि जोंनि जि मोनसे थांखि थाखायखौ बिथा खालामनानै जों खामानि मावबोदों आद्रा जाजोबनानै दङ बुंनो थाङोब्ला। दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबोदों बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि बिथांखि बेफोरखौनो बिथा खालामनानै जोङो जि खामानिखौ मावदों बे दाबो जाजोबाखै। सम लाबावगोन जुजिबावनांगोन खौसेयैनो बेनि गोनांथिखौ जों मोनदाङो। आरो आं दिनै बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि जों मोनसे बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै दैदेनदोंमोन। एनडिपिनि मोनब्रै हान्जा दङमोन, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जि मोनसे गोरोबथाखौ जोङो भारत सोरकार आसाम सोरकारजों जुथाइ खालामनानै फैदोंमोन। बिनि माखासे दफाफोर मावफुंनाय जादोंब्लाबो माखासे गोनां दफा दंबावो जाय दफाफ्रा दा मावफुंजायाखै। ओंखायनो जोंनाबो बर' कालचार मोनसे गावनि खुंथाया बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय जों जाय मोनसे बर' कालचार मोनसे गावनि खुंथाइखौ जों मोन्दों आरो जोंनो सरकार दाना होदों मोनसे इन्ट्रिम मोनसे खुंथाइ मोनसे जोंनो होदों, बेयो दाबो आबुं महर मोनाखै। मानोना गामिखौ दाबो सोरखारा फोसावना होआखै, ओंखायनो बिजाब दानो हायाखै, ओंखायनो जों बिसायख'थिबो गेलेनो हायाखै। जायनि जाहोनाव जोङो जि रां बावजा मोननांगौ बे रां बावजाखौ जों आबुङै मोना। फारसेथिं जोङो 14 कौटि रां मोनो। बे 14 कौटि रांजोंहाय जोङो सनकसनिफ्राय सदियासिम बुंनांगोन। मानोना धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफां बावहाय रियां जोंनि बिदा फंबायफोर दङ। बावहाय मोनथाम जिल्ला दङ, करिमगन्ज, काछार आरो हाइलाकान्दि। बेनि रियांफोरखौबो जों नायफानांगौ जायो। दा ओंखायनो रायजो राजाया लुबैनाय बायदि, आइ आफाया लुबैनाय बायदि बा जोंनि लुबैनाय बायदि जों बर' रायजो राजा लुबैनाय बायदि खामानि मावनो हाया रां एसे मोननायनि थाखाय। ओंखायनो जोंनि मावनांगौ खामानिया बे थाबाय। आरो जोङो सानदोङो जोंनि फैगौ 7, 8, 9 जानुवारि 2025 मायथाइयाव कामरुप जिल्लानि रङिया जि मोनसे ओनसोल जाजिख'ना कमलपुर कनस्टिटुवेन्सिनि सिङावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 67 बोसोरसालि जथुम्मा जागोन। दा बेनि सिगां बर' कालचार मोनसे गावहाय खुंथाइनि गामि फोसावनायखौ सरकारनिफ्राय जों लुबैदों आरो जों रादाब होगासिनो दं, सावरायगासिनो दङ आरो बेखौ जाफुंहोथारनो होननानै जों सानदोङो। दा जोंनि सोरखारजों थाबैनो आरोबाव रादाब लालायबावगोन आरो जों खावलायबावगोन। नङाबा जोङो रायजो राजानो गोदान मा रादाब होनो? जोंनि बर' कालचार मोनसे गावहाय खुंथाइनि दावगानायनि जेबो रादाबखौनो जों होनो हानाय नङा। दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा, जाय ओनसोलफ्रा जेंना गैला, बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा, जाय ओनसोलफ्रा जेंना गैला, बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो खोन्दो हिसाबै माने फेस वाइसआव जोङो नटिफिकेसनखौ होलांसै होननानै बुंदों आरो बुंनाय बाथ्रा दं। ओंखायनो जोंबो लुबैगोन जेराव जेंना गैयैफोर दंसै, जेरै मिसिं अट'नमास काउन्सिल जेंना गैला, सन'वाल अट'नमास काउन्सिल जा जेंना गैला, दिउरि अट'नमास काउन्सिल जा जेंना गैया, ओजोंहाय धुबुरी, फारसेथिंहाय बरपेटा, नलबारि, कामरुप, गुवाहाटी आरो फारसेथिंजाय जोंहा ओजोंहाय गलाघाट आरो लखिमपुर, धेमाजि, शिबसागर, डिब्रुगड़ बे जायगाफ्रा जोंहा जेंना गैया। बेफोरनि माबाखौ जोङो दा फेस वाइसआव होयोब्लाबो जोंहा मोजां जायो आरो होनो थाखाय बा होजानायखौ जों लुबैदों आरो जोङो बेनि थाखाय नांथाबगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो। काउन्सिलनि जे आबुं जानांगौ बोसोरसेला जुथुम्मायाव माबाफोर मोनसे मोजां मेसेज फैगोन होननानै आसा खालामदों। जों मिजिं लादों बावहाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्वआ थांनो गावनो बाथ्रा होदों 2 अक्ट'आव गाहाय आलासि महरै थांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो मन्थ्रि, ट्राइबेल एफेयार्सनि जोंनि मन्थ्रि बिथां डक्टर अनुज पेगुआबो बेवहाय बाहागो लागोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लागोन आरो बर'नि गुबुन गुबुन रायजो आरो हादोरनिबो बाहाय बाहागो लाफैनो बाथ्रा दं, जेरै नेपाल, बांलादेश आरो त्रिपुरा, मेघालय, अरुणाचल, वेस्ट बेंगल बेफोरनि कान्ट्रिफ्राबो बाहागो लानायनि बाथ्रा दङ। आरो लोगोसे आसामाव रायजो जानाय जोंनि बर'नि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर जेरै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आब' दिपालि नार्जारियाबो बेवहाय बाहागो लागोन। आरो लोगोसे बेवहाय बाहागो लागोन
बेंगलि जुब छात्र फेडारेसननि आफादगिरि दीपक दे बिथाङाबो बाहागो लागोन भजपुरि जाति परिषदनि आफादगिरि बिथां कैलाश कुमार गुप्ताबो बाहागो लागोन आरो TMVKनि आफादगिरि तिलक दले बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लागोन जों मिजिं थिदों बावहाय जोंहा रायजो राजानो मोनसे माबा मोजां रादाब होनो हागोन होननानै जों मिजिं थिदों